आच्छा बे समाव जोङो बिराद इम्पर्टेन्ट मोनसे डिसकासन खालामनो नागिरदों बा रायजो राजा बिथांमोननो फोरमायहरनो नागिरदों दा नोंथांमोनाबो सोरबा सोरबा खोनासंखाबाय जानो हागौ जे बे समाव मोनसे एकदमबारे ब्रेकिं निउस बायदि चेनेलाव सार्कुलेट जागासिनो दङ आङो बेखौनो एसे इलाबरेट खालामनानै बुंनो थाखाय बे समखौ आं लानाय जाबाय बे भाइराल भिडिअआव सासे आइजो उदालगुरिनि आइजो आरो सासे चिरांनि बिपिएफनि बागा लिडार बिसोरनि फन रायलायनायनि रेकर्डिं भाइराल जागासिनो दङ आरो बे रेकर्डिंआव सासे आइजोआ बे बिपिएफनि सासे बागा लिडारखौ बारे बारे रिक्वेस्ट खालामबाय थादों जे नोंथांमोना आंनि बिनानावनि नामाव मानो आईबीएस खौ बख'नानै जानो नागिरदों होननानै आरो बिथांजोआ फोरमायबावदों दि 2 लाख मोननाय बे फैसाखौ बै बिपिएफनि सासे बागा लिडारा गासैखौबो बिहरजोबदों 2 लाखआव 2 लाखखौबो बिहरजोबदों 90,000 अलरेडि हरखाबायनो बिथांजोआ आरो बे एप्लाइ खालामनाय समाव सोरबा सासे आरो बिनिनो 3% दालाला 10,000 लांनानै जाहैखादोंमोन जाहैदों नाथाय बे समाव आईबीएस खौ मोनखांनायनि उनाव 2 लाखनि चेकखौ मोनखांनायनि उनाव जेब्ला फैसाया हाबो बै चिरांनि सासे बिपिएफनि बागा लिडारा बियो 2 लाखखौबो फैसा बिहरजोबदों रायजोफोर 2 लाखखौबो बिहरजोबदों होनब्ला बिपिएफआ लाइमोनफोरनि नामाव 2 लाख आईबीएस होनायनि मिनिं मा थाखो जोङो इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि जोङो बुजिनो मोनोदि जों मोनथिनो हायोदि बिथांमोना होमब्ला बै आईबीएस नि चेकफोरखौ बीटीसी बाखिनि सेंग्रा सिख्लाफोरनो ओरैनोसो होफ्लादों 100आव 100% बो नङा जानो हागौ खिन्थु जायखौ थगायनो हागौ बिथांमोना बैसोर सुबुंफोरखौ थगाय केन्डिडेटनि आईडी फोरखौ लानानै बिथांमोना फैसाखौ बख' जादों बारे बारे बे आइजोआ रिक्वेस्ट खालामदों जे बिनानावनो 50% खौ हो होननानै नाथाय बै सेंग्राया मा होनदों जे बे फैसाया आंनि नङा बियो हाइ कमान्डनिनो मोनसे अर्डार जोङो हाइ कमान्डनोसो बै फैसाखौ हरनांगौ आंबो मोनजाजोबा बे फैसाखौ होननानै बुंदों अब्ला हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ सरकारा बेबायदि कारापसन मोनसे गथाला खामानिसो मावबाय थादों नामा बीटीसीनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोरो बोरमा खालामदों नामा दिनैनि दिनाव बीटीसीनि सेंग्रा सिख्लाफोरा बुजिना लानाया मोनथिना लानाया मोजां जे जुदि 5 बोसोरावनो बिथांमोना बेबायदि कारापसन खालामदोंब्ला आरो फैबाय थानाय सारि बोसोराव बे सरकारा बिपिएफ सरकारा मा खालामगोन मा खालामा नोंथांमोना रग' दिनैनि उनाव क्लियारलि नुखाबाय बेनिखायनो नोंथांमोना बिपिएफ सरकारनि बे ट्रेपनिफ्राय बारग'नो लुबैदोंब्ला नोंथांमोना फैबाय थानाय दिनैनि बे बारनि एसेम्बलि इलेक्शनाव इउपिपिएल सरकारनो भट होनानै बे कारापसन मोनसे काराप्टेड सरकारखौ सिफायनांगौ बे नोंथांमोननि आखायाव थाबाय आरो जुदि नोंथांमोना बिदिनो थगायजाबाय थानो लुबैदोंब्ला बिथांमोननि माखासे लिडारफोरजों लुटि जाबाय थानो लुबैदोंब्ला नोंथांमोननि गोसो नोंथांमोना बिसोरनो भट होनानै नोंथांमोनखौ बिसोरनि ट्रेपआव बिसोरनि फानजारियाव नोंथांमोनखौ गावबा गावखौ सोनानै लानो हायो जोङो खोनाबायसो थादोंमोन जे सरकार फैखांनायनि उनाव बिपिएफनि माखासे लिडारफोर रिन्जय आदामोन कास्टम आदामोन बेनिफ्राय बिक्रम आदामोन प्रहलाद आदामोन बिथांमोना गोदान गारि लादों होननानै दा बै फैसाफोरखौ बिथांमोना बबेनिफ्राय मोनदों बिथांमोनाथ' साखरिबो मावा बिथांमोनाथ' माने थांनाय 5 बोसोराव थिखाबो मावाखै अब्ला बै फैसाफोरखौ बिथांमोना बबेनिफ्राय मोनदों होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे सोंलु जाबाय थादोंमोन नाथाय दिनै बियो क्लियार एन्ड काट जाबाय जे बिथांमोना बीटीसीनि माखासे लाइमोनफोरखौ बिब्दिनो लुटिनानै आईबीएस नि 2 लाख चेक होफ्लानानै बिथांमोना गावसोरनो बैसिनिफ्राय फैसाखौ दाबि बा बिनानै लानानै बैफोर गारिफोरखौ बिथांमोना बायदों जोङो रायजो राजाफोरनि माखासे डिसकासननिफ्राय सावरायनायफोरनिफ्राय मोनथिदोंमोन जे बै आईबीएस मोनगिरिफोरनिफ्राय 50% खौ बे जायफ्रा बिपिएफनि माखासे लिडारफोर बिथांमोना 50% बिनानै गावसिनि पकेटाव सोदों होननानै जों फोथायाखैमोन रायजोफोर बिदिथ' मालाबाबो जानो हानाय नङा होननानै जों फोथायाखैमोन नाथाय दिनै बे अडिअ'खौ खोनानायनि गेजेरजों जों 100% दिनै फोथायबाय जे जों मोनथिनो मोनबाय जे बिथांमोननि लिडारफोरा जे केन्डिडेटफोरनिफ्राय आईबीएस मोनगिरिफोरनिफ्राय 50% खौ लामारदों होननानै जों दिनैनि दिनाव बुंनो हायो आरो बियो दिनै प्रुफ जाबाय ससियेल मिडियानि गेजेराव थांनाय 5 बोसोराव
UPPL सरकारखौ जेब्ला प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' सारा सालायदोंमोन बिदि जेबो लाइमोनफोरखौ फानजारियाव खोलैनानै फैसा जानाय बा बिथांमोनखौ थगायनाय लाइमोनफोरखौ थगायनाय बिदि मालाबाबो नुवाखैमोन आरो रेकर्डबो गैया अथच जोंनि UPPL सरकारा लाइमोनफोरखौ मोजां मोनसे लाइफ स्टाइल होनो थाखाय APSC सुपार 50 अनेक बायदिसिना बिब्दिनो आसनिफोर लाबोनानै जौगानायनिसो हाबा मावबाय थादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव BPF सरकारा 5 दानल' जादों लोगोफोर 5 दानल' जादों बे 5 दानावनो लाख लाख थाखानि कौटि थाखानि गथाला बिथांमोना खालामबाय बेनिखायनो बे काराप्टेड सरकारखौ दिनैनि दिनाव एन्सार होनांगौनि गोनांथि जानानै फैदों बेनिखाय BTC बाखिनि रायजो राजा नोंथांमोनखौ लाइमोन नोंथांमोनखौ खावलायदों बे काराप्शन लेडारखौ एबार सिफायनो थाखाय फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनाव UPPL सरकारनो भट होनानै देरहाहोनांगौ अब्लासो लाइमोनफोरा गावबा गाव राइट्सफोरखौ मोननो हागोन गोजोन्थों